खुलुमबाय लोगोफोर जम्मू एन्ड काश्मीरनि पहलगामाव जि टेररिस्ट एटाक जादोंमोन बे टेररिस्ट एटाकनि उनाव भारत सरकारा CCS जथुम्मा लानानै मोननैसो डिसिसन लादों आरो बे डिसिसना जोबोर गिलुबालु आरो पाकिस्तानाथ' स्टार्ट जाबाय डेस्ट्रय जानां बेबायदि बुंगोन पाकिस्तान हेज गन पाकिस्ताना जोबस्रांनायनि समा जागायबाय आं बेबायदि बुंगोन थारैनो नरेन्द्र मोदीआ जेब्लासिम दङ पाकिस्ताना जुदि बेबादि टार्गेटजों जुदि खामानि मावबाय थायो अब्ला थारैनो पाकिस्ताना डेस्ट्रय जागोन नोंथांमोना बयबो मिथिगौ पाकिस्ताना ओरैबायदि मोनसे इनोसेन्ट केरेक्टार दिन्थिनानै बे एटाकआव पाकिस्ताना जेबो लोब्बा गैया बेबायदि बुंदों नाथाय बै एटाकआव जायफोर टेररिस्ट दंमोन बिनि सानै बा साथामा पाकिस्ताननिफ्राय फैनाय होननानै मिथिनो मोन्दों एबा इन्डियानिफ्रायनो पाकिस्तानाव थांनानै ट्रेनिं लादोंमोन आरो ट्रेनिं लाना फैनानै इन्डियाआव फैनानै मा खालामदों बे जाथायखौ मावदों बेबायदि जों मिथिनो मोन्दों बिनिफ्राय जों मोनसे बाथ्राखौ बुंनो हायो पाकिस्ताना अरायबो नंखाय बाथ्रा बुङो दा इन्डिया मा एक्सन लादों बेखौनो नोंथांमोन नागिरदों ओरैबायदि गिलुबालु एक्सन लादों आरो बै एक्सननि मादाव मोनसेया जाहैबाय आटारी बाघा बर्डार एबा चेक पोस्ट बे आटारी बाघा बर्डार चेक पोस्टआव मा खालामदों सासपेन्ड खालामदों माने गेटखौ बन्द खालामदों बैनि गेजेरजों थांलाय फैलाय जानाय बेफार बानिज्य जानाय बै गासैखौबो बन्द खालामनानै होदों बेनि गेजेरजों बै चेक पोस्टनि गेजेरजों मा फैयो इन्डियाआव गोबां पाकिस्तानी मानसिफोरा फैयो सार्क भिजानि हेफाजाबै सार्क हादरफोरनि थाखाय मोनसे भिजा इन्डिया मा खालामदों होदों एगजेम्पसन दङ बै भिजायाव माखासे बिथिङा एक्सकिउज दङ बेवहाय पाकिस्तानी नेसनेल्स माने पाकिस्तानी सुबुंफोरनि थाखायबो बे एक्सकिउजआ दङ एगजेम्पसना दङ आरो बैसोर बेहाय फैयो नाथाय बै गेटखौ बन्द खालामदों आरो लोगोसे बै लामाजों जायफोर सुबुंफोरा इन्डियाआव फैदों बै सुबुंफोरा 48 घन्टानि गेजेरावनो इन्डियाखौ नागारनांगौ बेबादि आल्टिमेटाम होदों आरो बेल' नङा जायफोर सुबुंफोरा 48 आवार्सनि गेजेराव इन्डियाखौ नागारनो हाया जायफोर पाकिस्तानी सुबुंफोरा बिसोरो 1 मेनि गेजेरावनो इन्डियाखौ नागारनांगौ जाबायदि नाय जे पाकिस्ताननि जे हाई कमिसन पाकिस्ताननि निउ दिल्लीआव थानाय जे हाई कमिसन बा एम्बेसि बै एम्बेसिखौ लानानै गुबुन गुबुन कनसुलेटफोरखौ लानानै आरो बै एम्बेसियाव जेसेबांखिनि नेभि पाकिस्तान एयारफोर्स पाकिस्तान आर्मिनि जेसेबांखिनि एडभाइजार्स दङ बैसोर गासैबो माने गुबुन गुबुन एक्सग्रेटा ना मा होनना बुंदों बै लेभेलनि जायफोर अफिसार बा एडभाइजार दं बिसोर गासैबो 1 मेनि गेजेरावनो इन्डियाखौ नागारनांगौ बेबायदि आल्टिमेटाम होदों आरो इन्डियाबो पाकिस्ताननि इस्लामाबादाव थानाय जि एम्बेसि बा इन्डियानि हाई कमिसन बेयाव थानाय नेभि एयारफोर्स आरो आर्मिनि एडभाइजारफोरखौ फिन लाबोफिननायनि मोनसे टार्गेट लादों आरो टटेल 55 निफ्राय 30 सिम बैहाय मानसिखौ खमायदों देट मिन्स 55 निफ्राय 30 सिम खमायनायनि ओंथिया जाबाय मोननै हादरनि गेजेराव जेब्ला बायलेटारेल स्टक्स मोननै हादरनि गेजेराव माबा मोनसे सावरायलायनांगौ जुदि जायोबा बै सावरायलायनायनि थासारिया बैहाय गैया जागोन खारन माखासे सुबुंखौ जायफोरा बायलेटारेल टक्सआव थाथारनांगौ जायो बै सुबुंफोरखौ फिन रिटार्न खालामनानै लाबोफिननाय जागोन बा जाबाय बिनिखायनो मोननै हादरनि गेजेराव जि रिलेशनशिप बै रिलेशनशिपा जोबोर मोनसे गाज्रि अबस्थासिम सहैबाय बेखौ जों बुंनाय बबेखानि हाई कमिसननि गासैखौबो दैखांनानै लाबोफिननायखौ मावद्रायाखै बा पाकिस्ताननि गासैबो हाई कमिसनखौ बेहाय पाकिस्तान फारसे थांफिननो थाखाय बेबायदि खालामाखै आरो नाथाय बेबो मोनसे एक्सन स' आगारी बाघा बर्डारा मोनसे एक्सन आरो पाकिस्ताननि नेसनेलफोरा 1 मेनि गेजेराव थांफिनजोबनांगौ बेबो मोनसे एक्सन आरो लोगोसे जि सार्क भिजा बै भिजा एक्जेम्पसन जि होदोंमोन बेखौबो सासपेन्ड खालामनाय जाबाय देट मिन्स बे जि सार्क भिजानि थ्रुयै इन्डियाआव फैनाय बेखौ पाकिस्ताननि सुबुंफोरा हानाय नंलिया जेब्लासिम पाकिस्ताना टेररिस्टफोरनि सायाव मोनसे गनायजाथाव एक्सन लाया अब्लासिम बेबादिया थागोन बन्दबो थागोन आरो बिसोरनि हाई कमिसनावबो बिसोर गासैबो थांफिननांगोन बे माब्लाबो नर्मेल जानाय नङा इन्डियाबो माब्लाबो दोनहरफिननाय नङा देट मिन्स नर्मेल जानाय नङा देट मिन्स रिलेशनशिपा बेबायदिनो थागोन बे मोनसे जाहैबाय आरो बेल' नङा बिनि बादैबो सिन्धु दै गोरोबथा बे सिन्धु दै गोरोबथाखौ इन्डिया मा खालामबाय मिथि मोनै समसिमहालागै सासपेन्ड खालामथ'बाय बे सन्धिया मा बेखौ नोंथांमोना एसे खिन्थागोन नोंथांमोना फरायबा मिथिगोन जे इन्डास वाटार ट्रिटि बा सिन्धु जल सन्धि बेबायदि बुङोना बे गोरोबथा बादियै वेस्टार्न आरो इस्टार्न पार्टआव माखासे सिन्धु दैमानि ट्रिब्युटारिस दङ स' सिन्धु दैमाया मा नोंथांमोना मिथिगौ सिन्धु दैमाया मानसरोवर बिलोमानिफ्राय तिब्बतनि मानसरोवर बिलोमानिफ्राय ओंखारनानै इन्डिया जानानै मा जादों पाकिस्तान अकुपाइड काश्मीर जानानै ओरैहाय मा थानो पाकिस्तानाव थांनानै डाइरेक्ट माने आरब लैथोआव गोलैहैदों माने टटेलि बुंनो थाङोबा पाकिस्ताननि गेजेरथिं बे सिन्धु दैमाया थांदों आरो सिन्धु दैमानि ट्रिब्युटारिस दैसाफोरखौ लानानै बा फिसा फिसा दैमाखौ लानानै आरो गासै सिन्धु दैमायानो पाकिस्तानथिं बांसिन थांदों
आरो बे सिन्धु दैमा आरो सिन्धु दैमानि जेसेबां दालाय दासा दं बै गासैबो जाबाय पाकिस्ताननि लाइफलाइन नोंथांमोना बे बाथ्रा गोसोआव लाखि 80% पाकिस्ताननि दैया बे सिन्धु दैमानि सायाव सोनारो लोगोफोर स' बे सिन्धु दैमाया जाबाय पाकिस्ताननि लाइफलाइन जाबादि जोंनि आसामनि लाइफलाइना जाबाय ब्रह्मपुत्र दैमा बुरलुंबुथुर दैमा थिग बेबो बेनिखायनो बे दैमानि दैखौ जुदि इन्डिया बोरैबा जुदि होबथायोबा इन्डियानि पार्ट बा डाइभार्ट खालामनानै जुदि डाइरेक्ट गुबुन लामाजों लैथो जुदि दैथायहरोबा मा जागोन नोंथांमोना गोसोआव लाखि पाकिस्ताना बाला मा जागोन लोगोफोर स' इन्डिया बे जि गोरोबथा बेखौ मा खालामबाय सेफायबाय बे गोरोबथाया जादोंमोन 19 एप्रिल 1960 19 एप्रिल 1960 मायथाइयाव जादोंमोन जवाहरलाल नेहरू आरो बै समनि फिल्ड मार्शेल आयुब खान बिसोरनि गेजेराव जादोंमोन आरो बेनि गेजेराव सोर दंमोन वर्ल्ड बैंक दंमोन वर्ल्ड बैंकनि हेड अफिस USA आव दङ स' वर्ल्ड बैंकआ मा खालामदोंमोन नेगोसिएशन टेबोलाव फज'दोंमोन मोननै हादरखौ आरो गोरोबथा जादोंमोन नाथाय बे गोरोबथाया इन्डियानि फेभाराव नङामोन स' जवाहरलाल नेहरूनि बै समनि खामानिफोरा गासैबो पाकिस्तान आरो चाइनाखौ सापर्ट खालामनाय बायदिसो जायोमोन आरो माने नोंथांमोना मिथिना आसरित जागोन बे जि गोरोबथा बे गोरोबथा बादियै वेस्टार्न पार्टनिखौ पाकिस्ताना मोनदों आरो इस्टार्न पार्टनि दैमाखौ इन्डिया मोनदों बे गोरोबथा बादियै इस्टार्न पार्टनि सानजा बाहागोनि मोनथाम दैमाया जाबाय बियास रबि आरो सुटलेस बे दैमानि गेजेरजों बे मोनथाम ट्रिब्युटारिसनि हेफाजाबै मोनथाम दैसानि गेजेरजों 41 बिलियन मिटार किउब दै थाङो आरो बेखौ इन्डिया बाहायनो मोनगोन बिनि उनाव वेस्टार्न पार्टनि जि मोनथाम दैसा बे जाहैबाय मा मोनसेया जाबाय इंडासआथ' दैमा जाबाय दैसा नङा दैमा होनना बुंनांगोन इंडास मोनसेया जाबाय जेलम आरो मोनसेया जाबाय सेलाब जेलम आरो इंडास बा सिन्धु बे मोनथामनि 99 बिलियन मिटार किउब दैखौ पाकिस्ताना बाहायनो मोनगोन गासैबो सिन्धु दैमानि बाहागो आरो ओभारअल जुदि हिसाब खालामनानै नायोबा 30% दैखौ इन्डिया बाहायनो मोनो आरो 70% दैखौ पाकिस्ताना बाहायनो मोनो स' बे गोरोबथा बादि डेट मिन्स बे गोरोबथाया इन्डियानि फेभाराव नङामोन अथ'स बै गासैबो दैमा दैसाफोरा इन्डियानि थ्रयैनो थांजोबदों ओरै नङा जे आफगानिस्तान जाना फैदों बिदि नङा गासैबो इन्डियानि थ्रयैनो थांजोबदों सिन्धु दैमायाबोथ' इन्डियाथिं हाबनानै पाकिस्तान अकुपाइड काश्मीर जानानै थांदों ना पाकिस्तानाव हाबदों ना आरब लैथोआव गोलैदों बेनिखायनो बै दैसानि दैफोरखौ जुदि डाइभार्ट खालामनानै बजोंबा हगार हरोबा पाकिस्तानाव मा जानो हागौ मरुभूमि जानो हागौ बालामा जानो हागौ आरो इन्डिया बेखौनो खालामनो टारगेट लादों 23 एप्रिल 2025 नरेन्द्र मदिनि सरकारा बेखौ मा खालामबाय सासपेन्ड खालामबाय होल्ड खालामबाय आरो फिउचाराव बे दैमानि दैखौ इन्डिया जुदि पाकिस्ताना गावखौ फोसाबाबा थारैनो ओरैबायदि एक्सन लागोन बे दैमानि दैखौ माने गुबुनथिं डाइभार्ट खालामनानै पाकिस्तानखौ मा वाटार एटाक ड्राफ्ट सिचुएसन रानस्राव मोनसे थासारि एबा बालाहामा जानाय मोनसे थासारिसिम लांनो हागौ अब्ला पाकिस्ताननि अबस्थाया मा जानो नोंथाङा मिथिगौ जोंनि भारत बादिनो पाकिस्तानाबो जा आबादनि सायाव सोनारनाय मोनसे हादर बेबो टेक्न'लजिकेल कान्ट्रिस नङा बा बिजनेस बा बायदिसिना बेबायदि माबा मोनसे टिस मार्का नङा पाकिस्तानाबो जोंनि इन्डिया बायदिनो खेथिजों सोलिनाय मोनसे हादर जेबो बेवहाय टेक्न'लजि इन्डास्ट्रि जेबो गैया बेवहायबो गासैबो गुबुननि सायाव सोनारनाय स' बेबायदि मोनसे एक्सन लादों आरो बेल' नङा इउनाइटेड स्टेट्स अफ आमेरिकायाबो इन्डियाजों सापर्ट दं होननानै बुंदों आरो बिसोर बुंदों इन्डिया पाकिस्ताननि एक्सन लानायाव USA आ सापर्ट दङ आरो बिसोरो पाकिस्तान सरकारनि जि एक्स एकाउन्ट टुइटार एकाउन्ट बेखौ मा खालामदों बेन खालामदों सासपेन्ड खालामदों बेबो जाबाय आमेरिकानिफ्राय पाकिस्ताननि सायाव एक्सन नाथाय ख्वाजा आसिफासो पाकिस्ताननि डिफेन्स मिनिस्टार बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों इन्डिया जुदि सार्जिकेल स्ट्राइक एयार स्ट्राइक बा माबा मोनसे पाकिस्तान सायाव इलिगेल जुदि एक्सन लायबा एटाक खालामबा पाकिस्तानाव बेनि फिननाय होगोन रिप्लाय होगोन फावसायनानै थानाय नङा आरो पाकिस्ताना कराचियाव बेबायदि थासारियाव मिसाइल टेस्ट खालामनायनि टारगेट लादों आरो बे थारैनो इन्डियाखौ सिगिनो नाजादों नाथाय पाकिस्ताननि मिसाइल टेस्ट खालामनाया नरेन्द्र मदिनि सरकारनि मोदोमाव जेबोआनो नाङाखै थारैनो फिउचाराव बेथ' प्रिलिमिनारि मोनसे एक्सन फिउचाराव मा रोखोमनि मिलिटारि एक्सन लागोन नालाय बेखौथ' समाजखौ खिन्थागोन नाथाय बबे समाव माबायदि एक्सन लागोन बेखौथ' खिन्थानानै फैया नङा होमबा लोगोफोर जाबायदि सार्जिकेल स्ट्राइक एयार स्ट्राइकआबो खिन्थानानै फैयाखैमोन नोंथांमोन थारैनो मिथिगौ स' इंडास रिभार ट्रिटि बा दैखौ रानलायनाय जि गोरोबथा बे गोरोबथाखौ इन्डिया सासपेन्ड खालामबाय नोंथांमोना थारैनो बुजिबाय बेबायदिनो माखासे रोखोमनि एक्सन इन्डिया पाकिस्ताननि सायाव लादों बेखौ नोंथांमोना आपडेटखौ मोनबाय लोगोफोर आं नोंथांमोननो मोनसे बाथ्रा खिन्थागोन पाकिस्ताना बर्तमानाव बिराद गाज्रि मोनसे थासारि दङ POKनि सुबुंफोरा इन्डियाजों जइन जानो गोसो आरो बेल'चिस्तानाथ' पाकिस्ताननिफ्राय उदां जानो गोसो ओरैहाय खाइबार पाख्तुनखा जाय आफगानिस्तानजों सापर्ट दङ स' खाइबार पाख्तुनखाखौ जुदि जों माबा मोनसे खालामनानै जुदि पाकिस्ताननिफ्राय आलादा खालामनो हायोबा बिसोरो आफगानिस्तानाव जइन जागोन
ओरैहाय चीन थाबाय चीनआव माथाय हिन्दुनि अनजिमाया गोबां होनना बुङो स' चीनखौबो कायदा कुसब खालामनानै जुदि इन्डियाजों सरजाबनो हायोबा आरो ओरैहाय बेलचिस्तानखौ जुदि बेहाय जुदि एक्टिभेट जुदि अरखौ एक्टिभेट खालामनानै जुदि आलादा खालामनानै होयोबा आरो ओरैहाय जुदि सिन्धु दैमानि दैखौ जुदि डाइभार्ट खालामनानै होयोबा थारैनो पाकिस्ताननि अबस्थाया दावहा नाङालासिनो ओरैनो बरबाद बेनिखायनो इन्डिया बेबायदि एक्सनखौ लाबाय आं बेबायदि बुंगोन नोंथांमोना मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि जवाहरलाल नेहरू बिथाङा जा दैनि गोरोबथा खालामदोंमोन 1960नि 19 एप्रिलाव जायखौ 23 एप्रिल खालि इन्डिया सेफायबाय बै समाव बिथाङा पाकिस्ताननि सापर्टआवसो बे गोरोबथा खालामदोंमोन कारण 70%निफ्राय 80% दैया पाकिस्ताननि फारसे थांदों नाथाय 30%खौल'सो इन्डिया बाहायनो मोनो स' बे मा रोखोमनि गोरोबथा जाय दैमाफ्रा इन्डियानि थ्रयै थांजोबदों बिदिब्ला नोंथाङा बुजिबाय बिथाङा माबायदि गोरोन्थि खालामदों आरो बै गोरोन्थिखौ दिनै मदि सरकारा फोसाबनांगोन आं बेबायदि बुङो लोगोफोर नोंथांमोना मा सानो कमेन्ट्स लिर